खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ जोंनि एनडिबिनि गायसनगिरि एनडिबिनि आफादगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव थानांनाय सा6 बारग' एनडिबिफोरखौ 125 एमेन्डमेन्ट बिल पास जानायनि सिगांनो बख'नानै रायजो राजाफोरनि सुबुरुन बादियै फैगौ इन्टारिम सरकाराव रन्जन दैमारि बिथांखौ बिटिसिनि चिफ खालामगोन। बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि बारग' इएम रन्जित बसुमतारी बिथाङा। मख'जाथावदि थांनाय सानखालि बिसायख'थि फोसावदिं हाबाफारि समाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव रन्जित बसुमतारीया बेबादि फोरमायदों। आरोबाव बिथाङा ओरैबायदि बुंबावोदि एकर्ड खालामनायनि गेजेरजों मोनफ्रोमबो एकर्ड खालामग्राफोरा इन्टारिम गभर्नमेन्टखौ खालामबोदों। थिग बेबायदिनो जोंहा मोनसे फोथायनाय दङ बेबाराव एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे जोंनि सा6 एनडिबि केडारफोर जायफोरा जेलाव दङ बिथांमोनखौ जोङो जुलाइ दानाव पार्लियामेन्ट सिजनाव 125 एमेन्डमेन्ट बिल पास जानायनि सिगांनो बख'नानै गासैबो रायजो राजाफोरनि साजेस्ट आरो सुबुरुन बादियै फैगौ इन्टारिम गभर्नमेन्टआव बड'लेण्डनि एबा बिटिसिनि चिफ खालामनो थांखि खालामदों। बेफोर बाथ्राफोरखौ बुंदों रन्जित बसुमतारीया। दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान 31 मार्च। बिटिसिएलनि गासै कर्मचारिफोरा दिनैनि सानाव बड'फानि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बिटिसि सेक्रेटारियेटनि लांगोनायाव थानाय बड'फानि मुसुखायाव बिबार बावगोन। मख'जाथावदि बिटिसिआ बड'फा U.N ब्रह्मनि 70थि जोनोम सानखौ मेहेरगोनाङै फालिगोन। बिटिसि सेक्रेटारियेटआ मोनसे फोसाव बिलाइ फोसावनानै बुङोदि उपेन्द्रनाथ ब्रह्म एबा बड'फानि 70थि जोनोम सान फालिनायखौ दिनै फुंबिलि 9 रिंगायाव बिटिसि सेक्रेटारियेटनि लांगोनायाव क'क्राझारनि बड'फा नोगोराव बिथांनि मुसुखानि मोखाङाव फालिनाय जागोन। बिटिसि सेक्रेटारियेट आरो बिटिसिएलनि गासै मावख'गिरि आरो मावफारियाफोरखौ हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायनाय जादों। बिपिएफ हान्जाया बिसायख'थिनि इस्ताहार इलेक्शन मेनिफेस्ट' बेखेवबाय। 1 नं गसाइगाव बिधानसभा बियाबाव बेखेवनानै होयो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारी एबा बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा मैया बिपिएफ हान्जाया बिसायख'थिनि इस्ताहार फोसावनायाव फोरमायथिनाय जादोंदि बैसोगोरा सुबुंफोरनो साख्रि सोरजिनो थाखाय 100 कौटि, बेंगुरा सुबुंफोरनि थाखाय 10 कौटि, आइजो गोहो बांहोनो थाखाय 40 कौटि रां आरो रांखान्थि लोरबां थाखोनि थाखाय 50 कौटि रां थिसनबाय थागोन होननानै फोसावदों। बेफोर गेरेन्टिफोरनि अनगायैबो बे फोसाव बिलाइयाव गोजोन, गोरोबलायनाय आरो समानथि जौगाथायनि सायाव नोजोर होनानै मोनसे गुवार लामा होनाय जादों। सोलोंथाइ, सावस्रि, लोंग्रा दै, लामा आरो मोब्लिब गोहोखौ फोसाबनायजों लोगोसे गोग्लैसोनानै थानाय ओनसोलफोराव जौगाथायखौ गोनांथि होनानै गुबुन गुबुन हारि हान्जाफोरा दिखांनाय समाजारि, रांखान्थियारि, सोलोंथायारि आरो हारिमुवारि जेंनाफोरखौ दाथाय आदबनि गेजेरजों सुस्रांनो थाखाय खोथा होयो। मख'जाथाव थांखिफोरनि गेजेराव बिपिएफआ बाक्सायाव गंसे सेन्ट्रेल इउनिभारसिटि गायसननो थाखाय नारसिनगोन। चिरां आरो बाक्सा तामुलपुराव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि केम्पासफोरनि थाखाय वाकालत खालामगोन होनना फोरमायथियो। लोगोसे UPSC, FPC, नीट आरो JEE बायदि बादायारि आनजादफोरनि थाखाय गोजौ थाखोनि कचिं सेन्टार गायसननायनि थांखि लादों। बेनि अनगायैबो गोबांथार गोनांथार रादायफोरखौ इस्ताहाराव फोसावनाय जादों। फैगौ आसाम बिधानसभा बिसायख'थिनि सिगांनो गोबां जायगायाव आयेन बेरेखायै बोखांनो हानाय जाथायफोरा जाबोबाय थादों। बेबादिनो थांनाय सानखालि क'क्राझाराव 57 लाख रां आयेन बेरेखायै जब्द खालामनो हादों। बिसायख'थिनि सायाव गोख्रों नोजोर लाखिनायनि गेजेरावनो क'क्राझार फ्लाइंग स्क्वाड अपारेशन खालामनाय समाव थांनाय सानखालि सासे फालांगिरिनिफ्राय 57 लाख रां जब्द खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला मडेल कड अफ कन्डाक्टखौ मानिनानै सोलिनो थाखाय राहा खालामनाय चेकिंनि समाव नोगोद 57 लाख रांखौ बोखांनो हादों। खौरां मोननाय बायदिब्ला जाय सुबुंनिफ्राय रांखौ जब्द खालामनाय जादों बियो दासिम नोगोद रांनि सोमोन्दै जेबो मोजाङै खेंफोरथि होनो हायाखै। आरोबाव गुवारै मिथिनो थाखाय गोख्रोङै नायबिजिरनायखौ जागायदों होनना बे समाव मिथिनो मोन्दों। आमेरिका हादोरनि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ फिन खेबसेबाव इराननि हेंथायै गोख्रों राहा लादों। मख'नो गोनांदि पार्सि गल्फआव थानाय कार्ग' द्वीपआव इराननि क्रुड थाव दैथायहरनायनि गाहाय मिरु। इराननि 90% थावखौ बे द्वीपनि गेजेरजों मुलुगनाङैनो दैथायहरगासिनो दं। ट्राम्पआ बुंबावदों दि जुदि इरानआ आमेरिकानि लुबैनायखौ खहा खालामो एबा रैखाथिखौ हेंथा खालामो अब्ला
आमेरिकाया इराननि गोहोनि गुबै बिथा कार्ग' दिपखौ फोजोबस्रांनायाव फासयनानै थानाय नङा। गुबुन फारसेथिं स्पेननि रैखाथि मन्थ्रि मार्गेरिटा रबल्सआ बुंदों दि जों इरानजों दावहाजों सोमोन्दो थानाय खामानिफोरनि थाखाय जायखिजाया मिलिटारि बेस एबा अख्रां लामाखौ बाहायनो होनाय जानाय नङा। बे थांखिखौ गिबि खेबनि थाखाय स्पेननि एल फेस खौरां बिलाइयाव रौनिया हान्जानि सुलुंखौ मख'नानै फोरमायनाय जादों। बे समाव मोनसे सांग्रांथि खौरां, नोंथांमोननि उन्दै गथ' एबा खुदियाया ससियेल मिडियाखौ बांद्राय बाहायो नामा? जुदि बेबादि ससियेल मिडियाखौ नायहोयो अब्ला दानिफ्राय नोंथांमोननि खुदियाखौ ससियेल मिडिया बाहायनो दाहो, मानोना कर्नाटक, अन्ध्र प्रदेशनि उनाव बे बाराव इन्ड'नेसियाया 16 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साफोरनि थाखाय ससियेल मिडिया बाहायनायखौ होबथादों। हादोरनि सोरखारा बे थिरांथाखौ मावफुंबाय। सोरखारनि बे थिरांथाया हादोरनि 70 मिलियन गथ'साफोरखौ लाफानाय जागोन। मख'नो गोनांदि लाइमोन जोलैखौ ससियेल मिडियानि गाज्रि गोहोमनिफ्राय रैखा खालामनो थाखाय मुलुगनि गोबां हादोरफोरा सिगांनिफ्रायनो 16 बोसोर बैसोनि गाहायनि सुबुंफोरनि थाखाय ससियेल मिडिया बाहायनायखौ बन्द' खालामखाबाय, जेराव हादोरनि लाइमोनफोरा इउट्युब, टिकटक, फेसबुक, इन्स्टाग्राम, थ्रेड्स, एक्स, बिग' लाइभ आरो रबलक्स बाहायनो हानाय नङा होनना रिपर्टआव फोरमायदों। आसाम बिधानसभा बिसायख'थिनि सिगांनो मोनसे दुखुनांथाव खौरां। बिसायख'थिनि बिबानाव नांथाबना थानाय सासे सुबुङा गावनि बिसायख'थिनि बिबानखौ मावफुंनो फैबाय थानाय समावनो जाब्रबथायजों मोगा-मोगि जानो गोनां जादों आरो बे जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो गुबुन सानैया गोब्राब जोखोम जायो होनना खौरां मोन्दों। 19 नं माहारियारि राजालामा धुबुरीयाव मैया गौरीपुरनि माटियाबागाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो। बे लामा जाब्रबथायाव सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो आरो गुबुन सानैया जोखोम जायो। जोखोम जानाय सुबुंफोरनि गेजेराव सासेया सार्कलनि मावख'गिरि आरो बे दुखुनांथाव जाब्रबथाया समबारनि फुंबिलियाव जादोंमोन। बे बिसायख'थिनि खामानियाव नांथाबना थानाय गंसे ट्राक आरो गंसे गारिनि गेजेराव मोखांजों मोखां सौग्रावलायनायाव बे जाब्रबथाया जायो। जाब्रबथायाव जिउ गोमानाय सुबुंखौ चापर सार्कल अफिसारनि मावख'गिरि रमिय' घोष होनना सिनायथिनाय जादों। फारसेथिं जाब्रबथायाव गोब्राबै जोखोम जानाय सानै सुबुंखौ चापर रेभिनिउ सार्कलनि सार्कल अफिसार शशिभूषण राजख'वा आरो डिजास्टार मेनेजमेन्ट बिफाननि फिल्ड अफिसार दीपांकर अधिकारी होनना सिनायथिनाय जादों। रायजो सभानि एमपि दोनगोरा नार्जारिनि नखरनि सोद्रोमाफ्रा BPF दोलोआव जयनिं जादों। बिधानसभा बिसायख'थिनि साना खाथिनिफ्राय खाथिसिन सफैनाय लोगो लोगो गोबां जायगाफोराव उल्थां-फाल्थां बार बारनायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो चिरां जिल्लानि बिरहांगाव आमगुरि गामिनि थागिबि रायजो सभानि एमपि दोनगोरा नार्जारिनि बिबोनां सोमदोन ब्रह्म आरो बिथांनि अनसुलि बिसि सनिमा ब्रह्मआ BPF दोलोनि नेति आदर्शफोरखौ मोजां मोननानै BPFआव जयनिं जाबाय। गोदानै BPF दोलोआव जयनिं जाफैनाय सोद्रोमाखौ दुंब्रुदै बरायदों 19 नं सिडली बिधानसभा बियाबनि BPF दोलोनि बिजाथि BTCनि EM पानिराम ब्रह्म बिथाङा। बड'लेण्डखौ प्रमद बर'आ दिल्लीयाव फानबोबायब्ला बेनि सिगां सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया बिथाङा फानबोदों आरो नैथियाव हाग्रामा महिलारिया BTC गोरोबथा खालामनानै बड'लेण्डखौ दिल्लीयाव फानबोदों। बेफोर बाथ्राफोरखौ बुंदों मिरु UPPL लाइमोन गांखंनि नेहाथारि फुकन लाहारिया, जेराव आथिखालाव गोबां सुबुंफोरा ससियेल मिडिया एबा फेसबुकनि गेजेरजों गोबांथार बायदिसिना बाथ्रा फोरमायथिदों, जेराव BTCनि बारग'सि प्रमद बर' बिथांखौ लानानै बायदिसिना कमेन्ट होनाय एबा सोंखारिनायखौ नुनो मोन्दों, जेराव बेपारी BTCखौ फानबाय बायदि बायदि रावजों सोंखारिनायखौ नुनो मोनबोबाय थादों। बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै फुकन लाहारिया ओरैबायदि बुंदों दि बड'लेण्डखौ प्रमद बर'आ दिल्लीयाव फानबायब्ला बेनि सिगां सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया बिथाङा फानग्रोदों आरो नैथियाव हाग्रामा महिलारिया BTC गोरोबथा खालामनानै बड'लेण्डखौ दिल्लीयाव फानबोदों। BPF दोलोआ गुफुरखौनो गोसोम आरो गोसोमखौनो गुफुर होननानै थगायग्रासो, बेफोर बाथ्राफोरखौ बुंदों मिरु UPPL लाइमोन गांखंनि नेहाथारि फुकन लाहारिया। सराइबिलनि 25 बोसोर बैसोनि लाइमोन लब नार्जारिया 2026 मायथाइनि आसाम बिधानसभा बिसायख'थियाव 3 नं क'क्राझार बिधानसभा बियाबनिफ्राय उदां बिजाथि महरै गसंदों। लाइमोनफोरनि थाखाय साख्रिनि खाबुफोरखौ बांहोनायनि नोजोरजों बादायनायाव आगान होदों लब नार्जारि बिथाङा ओनसोलनि गाहाय जेंनाफोरखौ सुस्रांनो आरो बियाबाव गोदान दैदेननाय लाबोनो थाखाय गोनांथि होदों नार्जारि बिथाङा।
बलिउड सावथुन दुरान्दार 2 थामहिनबा दुरान्दार दा रिभेन्जआ मुलुगनाङैनो रिलिज जानानै थांखांनायनि उनाव इन्डियान बक्स अफिसाव सुनामि लाबोदों। रिलिज जानायनि उननिफ्रायनो गोबां सावथुन नायगिरिफोरजों अनसायजादों आरो गोबां रायजोनि सिनेमा हलाव दासिमबो सिनेमा हलाव फुल हाउस जानायखौ नुनो मोन्दों। 19 मार्च 2026 खालाराव रिलिज जानायनि उननिफ्रायनो गोबां भारतारिजों अनसायजादों। पेन इन्डियायाव रिलिज खालामखांनायनि उननिफ्रायनो गुबुन गुबुन हादोरफोरावबो जेरै USA, कानाडा, UK, अस्ट्रेलिया, निउजिलेन्ड, जार्मानी बायदि बायदि हादोरफोराव गोबां अनसायजानायखौ नुनो मोन्दों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बलिउड सावथुन मुलुगनिफ्राय बक्स अफिसाव रिलिज जानायनि गिबि सान थामहिनबा अपेनिं डेआव बयनिख्रुइबो बांसिन रां आरजिनो हानाय सावथुन जानो हाबाय आरो सावथुन पुष्पा 2 नि उनाव नैथि बयनिख्रुइबो भारतनि बांसिन अपेनिं कालेक्शन खालामनो हानाय सावथुन जानो हाबाय, जेराव पुष्पा 2आ अपेनिं डेआव 294 करोड़ रां आरजिदोंमोन। बेनि उनाव दुरान्दार दा रिभेन्जआ 230 निफ्राय लानानै 240 करोड़ रां आरजिनो हादोंमोन। बलिउड सावथुन मुलुगनि मोनसे गोदान रेकर्ड खालामदों। मख'जाथावदि थांनाय 2025 मायथाइयाव गिबियाव दुरान्दार पार्ट 1आ गोबां सावथुन नायगिरिफोरजों हानायमानि अनसायजादोंमोन, जाय सावथुना बक्स अफिसाव 349 करोड़निफ्राय लानानै 428 कौटि रां आरजिनो हानानै बलिउड सावथुन मुलुगनि नैथि बयनिख्रुइबो बांसिन रां आरजिनो हानाय सावथुन जानो हादोंमोन। मख'जाथावदि आदित्य दारजों दिथा होजानाय आरो रणबीर सिंहनि गाहाय फाव खालामजानाय फिन आरोबाव नैथि खोन्दोआ थामहिनबा दुरान्दार दि रिभेन्जआ 19 मार्च 2026 खालाराव मुलुगनाङैनो रिलिज जादोंमोन आरो दासिम 11 दिनाव मुलुगनि गेजेरावनो 365 करोड़ रां आरजिदों। बक्स अफिसाव जाय सावथुनाव गोबांथार आर्टिस्टफ्रा फाव खालामदोंमोन, जेरै फावखुंगुर रणबीर सिंह, सारा अर्जुन, सन्जय दत्त, अर्जुन रामपाल आरो माधवन राकेश बेदी बिथांमोना। बिक्टर कुमार दासखौ गोख्रों रावजों सोंखारिदों जुगेश्वर कलिता आरो प्रदीप कलिताया। UPPL असमियाफोरनि बिहु फालिजों मान होना बरायनायखौ फासिनि दौलें होननानै लाजि फोनांदोंमोन। बिक्टर दासआ बेखौ लानानै BJPनि बिजाथि बिक्टर कुमार दासनि हेंथायै गोख्रों सोंखारिदों। असमियाफोरनि सिनायथि बिहु फालिखौ दोंफा दोंफा फासिनि दौलें होननानै लाजि फोनांनायनि सायाव, जेराव बिहु फालिखौ मान होनानैसो गोदोनायाव गानहोयो, बेखौ गाज्रि रावजों बुंनाया मोजां जायाखै होनना बुंदों प्रदीप कलिताया। 44 नं गरेश्वर विधानसभा बियाबनि UPPL दोलोनि बिजाथि पबित्र कुमार बर'आ रायजो राजाखौ बिहु फालिजों बरायनायखौ 44 नं गरेश्वर विधानसभा बियाबनि BJP दोलोनि बिजाथि बिक्टर कुमार दासआ गाज्रि रावजों रुजुनायखौ गरेश्वर हालामनि रायजो राजाया गोरलैयैनो गनायनानै लानो हायाखै। बिहु फालिजों रायजो राजाखौ बरायनायखौ गोदोनायाव दौलें लानो थाखायसो होदों होननानै बुंनाय बाथ्राखौ गोख्रों रावजों सोंखारिदों जगेश्वर कलिता आरो प्रदीप कलिता बिथांमोना। फैगौ 9 एप्रिल खालाराव जानो गोनां आसाम विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै दासान्दि गोबां जायगायावनो दुंहाव थासारि सोमजिदों। बेबायदिनो BTCआव दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोन्दों, जेराव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 46 नं उदालगुरि विधानसभा बियाबनि बिजाथि दिपेन बर'नि मददगिरिफोरनि सायाव बिसायख'थिनि सिगांनो बलेर' नेभ' गारिखौ बेरेखा दोलोनि सुबुंफोरा अन्थाइ खुबैना खहा खालामदों। जाथायनि बागै बावैसो सिगां दिपेन बर' बिथाङा बुंदों दि बिसायख'थिनि सिगांनो BPF हान्जानि बिजाथि रिहन दैमारिनि गुन्डागिरि एबा मददगिरिफ्रा गोबां दावराव-दावसि खालामदों, जेराव 28 मार्च खालारनि हरनि 11:30 रिंगायाव UPPL दोलोनि गारिखौ अन्थाइजों खुबैनानै खहा खालामदों होनना बिथाङा बुंदों। जाथायजों लोब्बा थानाय बिप्लब दैमारिनि सायाव उदालगुरि पुलिस थानायाव गसर थिसननाय जाबाय होनना दिपेन बर' बिथाङा बावैसो सिगाङाव खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों बयनोबो मिथिहोदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं।
मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।
बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।